बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 19 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, रंजा खुसियै साना बारलांगोन। वृष राशि साननाय लुबैनाया फैमाल जागोन, मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा, जेंना गोनां सान। मिथुन राशि सोरजोंबाफोर नांज्लायनाय जाफ्लांनो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनांगोन, गाज्रि सान। कर्कट राशि नखराव सुखु गोजोन फैगोन, बयजोंबो अनज्लायनानै गोरोबलायनानै थानो हागोन, साना गाहामैनो बारलांगोन। सिंह राशि बेमार आजारनिफ्राय बारग'नो हागोन, गाहाम देहा मोनफिनगोन, मोजां सान। कन्या राशि आनजादाव उथ्रिसारनो हानाय नङा, गोबां दुखु सहायनांगोन, गोसो हमथानानै थानाया गोनां। तुला राशि माबाफोर निदान खैफोद नुजाथिनो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, गाज्रि सान। वृश्चिक राशि खामानियाव मुखुब जानानै थानांगोन, देहाखौ मेंनाय मोनगोन, नखरनि एबा लोगोनि मदद लायोब्ला गोरलै जागोन। धनु राशि नखरनि जेंना जेंसिखौ लानानै जिंगा सिगोन, गोसोआव दुखु मोनगोन, साना गाज्रियै बारलांगोन। मकर राशि लुबैनाय हास्थायनायखौ मोनफुंगोन, गोसोआव खुसि आरो रंजाखांनाय मोनगोन, मोजां सान। कुम्भ राशि सोरजोंबाफोर सोमोन्दो नागारलायनो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनांगोन, हेंथा गोनां सान। मीन राशि गोबां रां आरजिनो हागोन, फालांगियाव मुलाम्फा जागोन, गोसोआव जोबोद गोजोननाय मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।